जोंफ्रा सासे बे आपेल बारिखौ नायग्रा दोङो आरो बेयो माहानि जाखो आं सोंनोसै दादा আপনি কোর হয় তেজপুৰৰ হয় আপোনাক ইয়াতে ৰাখি নেকি हेल' रायजोफोर अलरेडि माने आं सफैबाय दायो सेरगावनि जिरुनोखि आपेल फार्म आपेल बागाननि फेमास जागायाव आरोना नोंथाङा माहानि जाखो आं टंलानि दंमोन ने आं उदालगुरिनि हाय ओमफ्राय आपेल बारियाव हाबबाय ना हाबाखै हाबबाय ने ओमफ्राय आपेल बारियाव हाबनो थाखाय माबा खालामनांगौ नामा जेनेबा माबा टिकेटफोर लानो एन्ट्रि नांगौ एन्ट्रि नांगोन दे नैबे एन्ट्रि टिकेटआ रायजोफोर नोंथांमोना आपेल बारियाव जुदि बेरायनो फैनोब्ला नायनोब्ला नैबायदि एन्ट्रि लानो गोनां जायो ओमफ्रायसो माने आपेल बागानाव नोंथाङा हाबनो मोनगोन आरो 20 रुपिस सासेयावहाय 20 रुपिस नै बिथाङा जोंफ्रा अलरेडि दानबाय दायो आपेल बारियाव गो दे नाइस टु मिट इउ আপনার ইয়াত ডিউটিটো কই বছর হল মোৰ 18 বছৰ হৈ গ'ল 18 বছৰ এইটো বাগানটো মানে কমাৰ্চিয়েল নেকি কমাৰ্চিয়েল এটা গভৰ্ণমেণ্টৰ হৈ গ'ল গভৰ্ণমেণ্টৰ হয় এনেকা এইটো মানে ইয়াৰ পৰা ক'ত লেকে এক্সপোৰ্ট কৰা হয় আমি বাহিৰত এক্সপোৰ্ট নকৰো ইয়াতে লোকেল এৰিয়াতে এক্সপোৰ্ট লোকেল এৰিয়াতে আৰু না যেনিবা আসামত নপঠাও আপোনালোকে আহিলে আসামত 5 কেজি বা 10 কেজি পালেতো লৈ গ'ল তাতকে বেছি দিয়া নহয় আৰু এইটো বাগানত মানে কিহৰ কাৰণে খোৱা দিব খোৱা আৰু খাব দিন নিদিয়ে যদি এটা মানুহ যদি আমি খাবলৈ দি দিওঁ হাজাৰটা মানুহ আহে হয় একজনে যদি দুইটা খায় আচ্ছা আপেল কিমান গুছি যায় আমি গভৰ্ণমেণ্টক ৰেভিনিউ কি দেখাম ঠিক আছে এইটো কাৰণে মানে সেইটো এলাউ দিয়া নাই এনে চাব কাৰণে ফটো উঠিব কাৰণে ধৰি পেলাই উঠা চুঠাৰ কাৰণে আৰু এইটো আপেলটো কোনটো জাগাৰ হয় এইটো একচুয়ালি ক'ব গ'লেতো এইটো কাশ্মীৰৰে জ্বৰটো কাশ্মীৰৰ হয় আচ্ছা তাৰপিছত আমি লাহে লাহে ইয়াত ট্ৰান্সফাৰ কৰিব দে তেনেহ'লে থেংক ইউ হয় ओरैबायदि प्लेन साफा मोजां नाखा जागायानो जे मोजांखा आरोना रायजोफोर दायो बेवहाय एन्ट्रि खालामनो थाखाय माने स्लिप लानो गोनां जागोन माने आपेल फार्माव हाबनो थाखायबा आरोना बेवहाय एन्ट्रिनि स्लिप हरो ओमफ्राय आपेलखौ बिसोरो खानानै एसे फानोबो आरोना नैबेयावहाय अलरेडि एन्ट्रि लागोन 20 रुपिसै बिथांमोना जोंनो स्लिप होगोन लोकल 300 एडिशनल चार्ज लगेगा रायजोफोरा नोंथांमोननो देखायबाय दायोनि आपेल बागाना बेबायदि आरोना माने तिरपालहाय गोजौआव होनाय जायो नङाब्ला दाउसेन दाउलाफोरा जागोन आरोना रायजोफोरा आङो दायो हाबबाय आपेल बागानाव आरोना बायद' आपनि करफोरा आइला करफोरा जोरहाट केनेका लागছে आपेल बागान চাই একদম মজা মজা নে আসামত হয় না নহয় পাই নেকা আসামত আকৌ নহয় আসামত হ'ব না নহ'ব আপেল নহ'ব না এইটো গোৱালপাৰা ন মই ওদালগুৰি হয় ওদালগুৰি মানে টিউনটো আহিছে ন দে আপনি চাই ভাল লাগিছে তেনেহ'লে দে থেংক ইউ दायो रायजोफोरा आपेल बागानाव हाबजेनबाय आरोना मबेथिंगा थिंनिखा हाबजेननो जाबाय आं गोसोआव आरोना ओरैबायदि माने फिथाइ आयौ माने बेयाव नोंथांमोना फटक लाजागोन केमेरा लाजागोन नाथाय मोनसेल' भुल खालामनाङा माने बेयावहाय सेसनो नाङा आरो रायजोफोर आरो आं थांबाय थादों माने जिरु माने आपेल बारिया गेजेर नांगोन ना मिडल प्लेस बायद' करफोरा एसे उदालगुरि ना दे थेंक इउ ग्रीन गोथां जात आरोना करफोरा एसे মই আহিছো আসাম পৰা आसाम कोनটো জায়গা মই তেজপুৰ না দে জাষ্ট বাগান চাই কেনেকা লাগিলা ভাল লাগিছে ना नैबेयाव फांसे दोङो रायजोफोर ओरैबायदि थाइखादों पा नै आं बे सिंथिं हाबबोदों नै ग्रीन आपेल बिनि टेस्टआ बेलेग नैबे रेडनिया टेस्टआ बेलेग जायो आरोना एसे माने बेयो फुरा आपेल बारि गोनजा नै बेयावहाय सोरबा जाना गालांबाय आरोना ओरैबायदि जानो लुगैयो मा खालामनो हेल' रायजोफोर दायो जोङो आपेल बारियाव दोङो आपेलखौ खायो नै माबायदि प्लाक खालामो बेखौ खिथिगासिनो दङ दादा आपेल तुरि আছে ना केनेका साइजটো মানে চিঙে नै बेयो हुरु साइजটো আপনি ক'ৰ হয় गुवाहाटी बिथाङाबो जोंफ्रा आसामनि गुवाहाटीनिफ्राय खागासिनो दोङो
Dan lo ko नै आयो ओरैबायदि मोजां मोजां One face one CC camera no. नै Oh, सि बरिया खा तो देखा नहीं दे रायजोफोर आपेलखो हमबाय नायबाय थाबायबाय नाथाय जानो मोनासै बायनानै जानोसै मैं भी एक ठू मदद करेगा ये दो थोड़ी ना एक ठू तोड़ देगा देखो आप हिसाब कर लो ये एक ठू तोड़ दिया हम जो आया तो एक ठू काम कर दिया भैया को हो गया masih hangat mau mana dah boy bertangan ni sana tu bikin natai kudi guna fiji barna rule kena nanti sampai bagop mina zana ngarna hanjakan so bidiba लोगोफोर आं दिनैनि आपेल बागाननि जितु भिडिअ बेखौ बिसावनो दिनथ'नाय जाबाय बाय